Hi, आङो महेन्द्र, एडुटेनार आरो मोटिभेशन स्पिकार। नाथाय दिनै आं क्रिटिक्स महरैसो फैदों आरो नैबेनि बागै सावरायनो नागिरदों बिटिआर आरो इलेक्शन बेनि बागै सावरायनो नागिरदों। बाथ्राया जाहैबाय बर'फोरनि गासै लिडारानो लोगो नांनानै बिटिआरखौ साइन होबाय। साइन होनायनि उनाव बिथांमोनखौ बरायबाय, रायजोफोरा हाजासे बरायबाय। बेबायदिनो जयैनो बिटिआर बरायनाय जा हाबाफारि लादोंमोन बेवहायबो लाख लाख बर' सुबुंफोरा थांनानै जमायै वेलकाम खालामहैबाय। बे वेलकामाव बिथां गाहाय मन्त्रि मदियाबो फैनानै बिटिआरखौ मावफुंनायनि खोथा होलांखाबाय। बेबायदिनो रायजोफोरा रंजाबाय, जुथुमखौ दिन्थिबाय, बिटिआरखौ बयबो गोजोननाय बायदि दिन्थिजोब्बाय। जोबोद रंजाथाव आरो मोजां बाथ्रा। जानांगौ बुहुमाव बिटिआर जि सुक्ति जादों बे सुक्ति बायदि मोनसे हारियानो मोनसे सनदाव गासैबो लिडारा, हारिनि गासैबो लिडारा सहि होनाय जि सागान होनाय जि खामानि बेबायदि जानांगौ बुहुमनाङै मोननो थांनाय नङा। आरो बे वेलकाम खालामनायाव मदिया जोबोद गोजोनलांबाय। मानसिनि जुथुमाखौ जिउआव बेनो बयनिख्रुइ बांसिन मानसिनि जुथुमा थुबुर नुदों आरो मदिया बेखौ बुंलांदों। बेसिमहालागै जोंबो जोबोद गोजोनबाय पाब्लिक हिसाबै। लासै लासै साननैसो बारलांबाय, बेनि उनाव इलेक्शननि गाना गुना जाबाय। दा बाथ्राया बेहायसो आंहा बुंनांगौ आरो रायजोआ बुंनांगौ बाथ्राया बेखिनियावसो। जेब्ला इलेक्शननि एसे आबहावा फैहांबाय अब्ला सानैसो लिडारा बुंनो हमबाय दे बिटिआरनि जि इलेक्शन बे इलेक्शन गेलेनाय समाव बुंनो हमबाय आरो जे बिटिआरनि सुक्तियाव जेबोनो गैया। बेखिनियाव जोबोर रागा जोंथावथाव आरो रायथावथाव बाथ्रा। सानैसो मोननै फेज जादोंना, जायफोरा खायसेया होनदों बिटिआरनि सुक्तियाव जेबो गैया, बांसिनानो होनदों बिटिआरनि सुक्तियाव मोजाङानो, बर'नि थाखाय मोजां जादों। नाथाय जायफोरा बे सुक्तियाव जेबोआनो गैया होनदों बिथांमोनाबोथ' साइन होदोंमोन ना। जेबोआनो गैयामोनबालाय मानोथो साइन होनाय? मा जुक्ति दङ साइन होनायनि? मा खि जानो साइन होनाय? नायाखै, मेगन गैया, फरायाखैमोन नामा? ना फरायनो रोङा? बर'नि सानैसो लिडारा बेबायदिसो नामा? सुक्ति होखांनायनि उनावसो बुंबाय जे जेबोआनो गैया बर'लेण्ड बिटिआरनि सुक्तियाव। मा बुंनाय जादों बे? मा बुंनाय जादों? नायनो हायामोन आगोला, फरायनो रोङामोन। बेनि उनाव आरो सोरबा बुंबावदों मा आइबिनि आरएसनि नारसिननाय, सोरनिबा नारसिननायाव प्रमद बर'आ थगायदों, बेबायदि थगायनानै जोंखौ साइन होदों। मा खोथा बुंनाय जादों बियो? सासे लिडार जानो थांनानै सोरनिबा थगायजानाय बे लिडारनि केरेक्टार आरो बेथ' जोबोद लासिं सिंनि बाथ्रा। सागान होखांनानै बेबायदि बुंफैनाया जोबोद लासिं सिंनि बाथ्रा। सागान समाव नायनांगौमोन, मोजाङै फरायनांगौमोन, जेबो गैयाबा बेखौ फोरमायनांगौमोन ना। आरो बिसोर बिथां सानैसोआल' होननायावनो बिटिआरनि जि सुक्ति बेयाव जेबो गैया जाबाय नामा? बेफोरबायदि लिडारखौ मा होननांगौ? बेबायदि मिसलिड दा खालाम। इलेक्शन गेलेनोबा बिटिआर नामावनो गेलेना, मानो बिटिआरनि एगेन्स्टै बुंबावदों? मानो साइन होनाय? सोरनिबा नारसिननायाव साइन होलायनायबा माथो लिडार बिलाय? हारिखौ फाननाय जायाखै आरो थारमाने फैसा मोनबाबो होगोन नामा सोरनिबा साइन? सोरनिबा फैसा जासिनायावबो होगोन नामा बिसोर जाय अपोजिसन थांदों बिटिआरनि?
एसे लाजिनाय थानांगौ एक्चुअली एसे लाजिनाय थानांगौ बेबायदि जानाङाखै आरो लिडारा बेबायदि जानाङा बेनि उनाव रायजोफोरनियाबो ओरैबायदि खाफा खानैनाव ओरै सोबाय जे प्रमदआ लायनो आइबिनि मानसि आरएसएसनि मानसि जायफोरा बुंदों आइबिनि फुल मिनिंखौनो मिन्थिया खोमा आरएसएसनि फुल मिनिंखौनो मिन्थिया खोमा आं खोन्थानि गाज्रि मोनबाबो आं बुंखानांगोन आइबि माने इन्टेलिजेन्ट बिउर' सोरबा सोरबा बेखौनो बुंलाबायदो इन्टेलिजेन्ट ब्रान्च बेनो थिफुला हारि सिग्राफोरनि जि बाथ्रा बेनो ना आइबि माने इन्टेलिजेन्ट ब्रान्च आरो बेनि ओंथिखौथ' मिन्थियानो खोमा लोगोसे आरएसएस प्रमद बर'आ लायनो आरएसएसनि ओंथिखौ मिन्थिगौ फुल जि फर्मखौ मिन्थिगौ जायफोरा बेबायदि बुंलाबायदों राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बेनि ओंथिया नैबे जाय मानसिया हादोरखौ गावनो गाव फुजिनो थांदों बिसोरसो राष्ट्रीय स्वयंसेवक संघनि मेम्बार जायोब्रा थ' बेबायदि नंखाय फोसावनानै जोंनि गामियारि ओनसोलनि जि रायजोफोर बेखौ मिसलिड दा खालाम सुबिदा बादि जानो दा नाजा मानो होनबा बे एसेबां गिदिरबो हारिबो नङा 33 लाख मानसिनि जि हारि बेखौ बेनि गेजेराव मिसलिड खालामबा दुखुनांथाव जागोन बेनिखायनो आंनि खावलायनाय जायफोरा बेबायदि अपोजिशन बुंदों बिथांमोना बिटिआरनि मोजांनि नामावनो मानोथो इलेक्सन गेलेयाखै मानो उल्था होनबाय थादों बुंनो हागौमोन ना बेनिखायनो बारम्बार होननाय जादों बिटिआरनि एगेन्सै दा बुं सुक्तिया जाखांबाय जाय बुंदों बिसोरबो साइन होखांबाय बेनि सिगां मा जां सावरायनो सम मोनाखै होनदों सम मोनाखैबा सावरायनो मोनाबा साइन होनाङामोन सोरबा नारसिनबा होनांगौनि मा जुक्ति दं बेवहाय मा जुक्ति दं आं होआबालाय सोर होनो हागौ गाव होआबालाय सोर होनो नारसिननानै होनो हागौ बेनिखायनो एसे रागा जोंनो गोनां बाथ्राबो बेवहाय बेबायदि जे नेक्स्ट टाइम जेब्ला मिटिं दावथिं इलेक्सन कम्पेन खालामो बेफोराव नंखाय फोसावनाङा बिटिआरनि थाखायनो मोजां बुंनानै बेखौ इसुखौ बे सुक्तिखौ मोजां इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखायसो बे इलेक्सनाव दावहा नांनांगौ एक्चुअलि इलेक्सनाव जि बाहागो लानांगौ बिजाथिफोरा बेनि बागैसो मोजांनि बागै आं थांबा मोजांसिन मावगोन बेबायदि माबा मोनसे मोजांसिन जुक्तिजों इलेक्सन गेलेनांगौ बेबायदि नंखाय बाखाय मिसलिड खालामनाङा दानिया फैदो नेक्स्ट आयदायाव बे आयदाया जाहैबाय बिटिआर सुक्तियाव एख' गैयै होननायखौथ' जाय होनग्राफोरा बेयो जेबोआनो रोङा नायाखै सनदखौ नाय जा मेम'रेन्डाम जा सुक्ति जादों बेखौ नाय बेयावथ' नायबानो मोनखाजोबगोन मा दं बेनि अनगायैबो इन्टारनेल इनडाइरेक्टलि जायखौ मानसिफोरा सुबुंफोरा थोंजोङै नुनो नागिरा साननो नागिरा बेनि अनगायैबो बे दा बेयाव जि साइन होबाय बे सनदआव जि साइन होबाय बेनि अनगायैबो सबसे प्रफिटआ जायखौ आंबो गोजोनो फ्राय बिमा बिफा फ्राय न'खर गासै न'खरानो फ्राय गोजोमखांगोन मानो होनबा नाय रोजा रोजा बर' फिसाया सोरबा हाग्रायाव थानांदों बर'जों सोमावसारनायनि नामाव सोरबा केम्पआव थानांदों सोरबा सिजफायाराव दं दा बिथांमोननि जि थासारि जि केडार्सफोरनि जा बर'जों सोमावसारनायाव जिफोरा हाथियार दैनानै दावहा नांनो थांदों बिथांमोननि जि थासारि आथिखालाव बे थासारिखौ नायबा बेबायदि फैफिननो हानाय अभाराव थोंजोङै जेबो जर जुलुम गैयाब्ला बयबो मेन स्ट्रिमाव फैफिननो हानाय बेथ' जोबोद गोजोनथाव जायफोर केडार्सनि बिमा बिफा बिसोरसो मिथिगौ मा जादों लाइफआव फिसाखौ लाना जि थांखि लाना संसारखौ आरो बे बुहुमाव सोलिलांनायनि बाथ्रा सानदों बिथांमोना आसायानो गैलामोन जे बिसोरखौ बे जाय केडार्स बिसोरखौ नुगोन कि नुवा दुखुनांथाव रोजा रोजा बर' फिसाया फिन मेन स्ट्रिमाव फैदों
बेथ' बहुद बिटिआरनि जि सुक्ति बा किसनरखौ आंथ' बुंनोनो थाङा बेनिख्रुइ साबसिन आरो माबा मोनसे जानाय बाथ्रायानो गैया आरो बै बिथांमोना जाफोरा बेबायदि दं बिथांमोननिथ' जि केरियार जि मावनो गोनां जि थांखि पार्सनेल थांखि हारिनि थाखाय मावनो थांनाय बे थांखिफोराबो जाफुंनो थाखाय जेसेबां सुबिदा मोननांगौ बे सुबिदाखौ मोनाखैना जेब्ला आउटआव थायो जेब्ला केम्पआव थायो जेब्ला हाग्रायाव थायो जेब्ला सिजफायाराव दं जेबो सुबिदा मोनाखै आं बेखौ ओरैनो होआखै आं प्रेक्टिकेल नुनानै बुंदों बेनि हेम्पाराव आंबो दंना आंबो मोनदोंना माबायदि जाय न'खराव सासे मानसिया जिउ गोमालांबाय बर'नि जि हारि सिबिनायनि थाखायनो बे मानसिनि न'खराव फिन बै जाय सोमावसारग्रा ग्रुप जायफोरा हाथियार सोमावसार बिसोरनो कालेक्सन होनाय जायनियाव जादों बेयावनो बुनो थांनाय बेफोर गैलाथ' जायनियाव सांदों बेखौनो गाज्रि बाहायनाय जायनियाव मोनजादों बेयावनो गाज्रि बाहायनाय बेफोर जोबनो हमबाय आरो जोब्बाय नै जेब्ला सुक्ति जायो बेफोरबायदि बहुद प्रब्लेम दं बेल' नङा गोबां प्रब्लेम दं बेफोर सल्भ जादों बेनिखायनो खोब इम्पर्टेन्ट जादों खोब मोजां जादों बिटिआर सुक्तिया बेखिनियाव मोनसे होनबावनो गोनां जों एनडिएफबिनि सायाव एनडिएफबिनि मेइन थांखिया फार्स्ट जोनोम जानाय थांखिया मामोन सभरेन बर'लेण्ड बिनायमोन बे सभरेन बर' बिनो थांनायाव बियो थाहै मोनसे समाव मोनब्रै फेज जाहैबाय मोनब्रै ग्रुपआव गावस्राबाय बेनिख्रुइ आरो मा दुखुनांथाव दंबावो मानो गावस्रादों पावार नांगौ नामा हारि सिबिनाय होनो बेखौ जाय लिडिं खालामदों बिथांमोनाथ' बेखौ बिटलिस्टसो खालामनाय जायो मिसलिडसो खालामनाय जादों गथ'फोरखौ रोजा गथ'फोरखौ आरो बेखिनियावनो मोननैसो बाथ्रा नै रिसेन्टलि दा खायसे मानसिफोरा बुंसोदों खायसे एनडिएफबिनि अभार सापर्टारमोन आगोलो दा बिथांमोना बुंसोदों जे जों एसां हारिनि थाखाय खस्थ' खालामना मा मोनखो जेबोआनो मोनाखिसैमोन पार्सनेलि जेबोआनो मोनाखिसै बेबायदि बाथ्रा बुङो आरो जाय मानसिया हारि सिबिनो थांना पार्सनेलि मोननायखौल' सानो डाइरेक्ट हारिया मा मोनदों बेखौ मोजाङै बुजि मोना गावनिखौल' सानो बेथ' हारि सिबिनाय नङाना बेफारिसो जादों बेयो सम होनायनि थाखाय खस्थ' खालामनो थाखाय माबा मोनसे फाननायनि थाखाय फैसा मोननाय बायदिसो जायाखै होनबा समखौ फाननानै खस्थ' फाननानै फैसा नागिरनाय जायाखै होनबा बेबायदि जानाङा हारि सिबिनाया बिदि नङा हारि सिबिनायबा गावखौ बावसोमनाङो गावनि जेबो साननो गोनां गैयै बायदियानो जाहैयो आरो गाव मोननांगौआथ' गाव मावबानो मोनगोन ना गाव खामानि मावबा गाव थांखि लाना खामानि मावलांबा मानो मोना जानो थ' बेबायदि सुक्तियाव मोननो लुबैनाय गाव हारसिं पार्सनेलि बे हारि सिबिनायाव गोलैया स' बेफोरबायदि दा बुंलाबाय नङाबा गावनि जि हारि सिबिनाय जि खस्थ' खालामनाय बेनि जि नोजोर मोनजानो लुगैदों जा क्रेडिट मोननो लुगैदों बे क्रेडिटआथ' मायाव थांगोन ओरैनो बेकार थांगोन होनजागोन मानसिया बेनो हारि सिबिनाय होनना होनजागोन दाना नेक्स्ट आयदायाव फै बे आयदाया जाबाय रन्जननि जेल जानाय प्रमद आरो हाग्रामा दा बेवहाय गिबियावनो नैबेखौसो होननांगोन दे बिथां रन्जना बोरैहाय जेल जानाय माब्ला जेल जानाय मा टाइमाव जेल जानाय जेल जानायखिनिखौ नायोबा जेब्ला बिटिएडि दंमोन बेवहायनो जेल जादोंमोन बिथांखौ बे समावनो राय होनानै जेल जाहोदों साजानि जि राय होदों बेखौ होदों आरो बे समावथ' हाग्रामायानो दंमोन ना बिथां हाग्रामायानो दंमोन नालाय बिथाङा बिटिएडिनि चिफ बेबायदिथ' बख'नो हानांगौमोन ना बिथाङासो रन्जनखौ बख'नो हानांगौमोन जेलनिफ्राय मानो होनबा बिटिएडिनि चिफ राजा जायखौ राजा बायदि होनजायो मानो होनबा बिथाङा गेजेर गेजेर राजा बायदियानो खालामो बिथाङाथ' रन्जन बिथांखौ बोखावनो हागौमोन ना फारसेखि ओरैहायसो होनबावदों दा
प्रमोदआ लायनो बिथांखौ बख'लाय सोलाय खालामदो प्रमोदआसो जेलाव दोनदो बिटिसिनि चिफआनो जुदि बेखौ बख'नो हायाखै जेलाव दोननो हायाखै गावनि गोसोबादि प्रमोदआलाय सोर बियो प्रमोदआथ' अभारनि सासे मानसिसो मोनसे एबसुनि संगठननि मानसिसोमोन जाथिनि जि बाथ्रा बेखौल'सो सावरायोमोन आरो बिथाङा बेखौ नाजादों इन्टारनेलि आथिखालाव नाजाफिनगोन बे लासै लासै जालांगोन जेन बिथांखौ बख'नो हायो आरो लेक्चारफोराव खोनाखायो प्रमोदआ बे बाथ्राखौनो होनो जेब्ला बिटिआरनि जि सुक्तिखौ जाफुंनाय जि बाथ्रा जा खामानि मावगोन बेयाव बिथांनि बख'नायनि बाथ्रायाबो सावरायखानाय जादों अलरेडि चिफ मिनिस्टार प्राइम मिनिस्टारखौ बे बाथ्राखौ खोन्थाखानाय जादों थ' बेयो सोरबा हाग्रामाखौ दाय होनाय सोरबा प्रमोदखौ दाय होनायनि जुक्ति गैया रन्जननि जेल जानाया बे जाबाय इन्डियान कानुनानो बानायदो बेखौ आरो बे कानुन सायाव मोननैसो बाथ्रा बुंनो गोनां दं इन्डियाया जेब्ला गोदान कानुन लाबो थाखानाय संबिजितनि बे एगेन्स्ट अनगायैबो जेब्ला गोदान कानुन लाबो गोदान जि संबिजितआव एमेन्डमेन्ट खालामना सोसनो बे समाव साजानि थाखायसो कानुनखौ सोनाय जायो एक्चुअलि जेरै टाडा जेब्ला टाडा आयेन बानायै समाव लिडारफोरा बाराद्राय काराप्टेड जाबायमोन खायसे लिडारखौ पानिशमेन्ट होनो हरखाबनो जेन रायफोरा जायो 3 मान्थ गेजेरफोरावनो जायो राया साजानि एबा खारग'नायनि बेबायदि कानुन लाना फैयो सेम नैबे फास्ट ट्रेकआबो बिदिनो इन्डियान जि संबिजितआव फास्ट ट्रेक जि कानुन दं बे फास्ट ट्रेकआवबो बेनो थाबैनो बेनि रायखौ होनांगौ बेबायदि राय होनो थांनायाव दाय गैयाब्लाबो जायफोरा हमजादों दाय थाब्लाथ' बेलेग दाय गैयाबो जाय हमजादों बिसोरहा जुदि बेनि प्रुफ होनो जेबो गैया थाब डकुमेन्टस लाबोनो हाया थाब प्रुफ होनो हाया अब्ला लोगो लोगो राय होनानै बिसोरखौ साजानि राय होयो आरो रन्जन बिथांनि जेल जानाया बेनो गोरोन्थिया बेनो जायफोरा बिथांखौ बुहुद थाबै बख'नायनि थान्दा खालामनानै फास्ट ट्रेकआव सोदोंमोन दा जायफोरा बेखौ नाजादों बिथांमोना मोजांखौनो सानदोंमोन नाथाय बेनि इन्टारनेल बाथ्राखौ मोनथि मोनासै बिसोर बिथांमोना प्रुफ होनो हायासै बा प्रुफ होनो हायाबाथ' मा जाखागोन साजा होखागोनानोसै साजा होथावि प्रुफ होनो हानांगोन दा दाय गैयै प्रुफखौ होनांगौ खिन्थु मा जाहैबाय दाय गोनां प्रुफ जाहैबाय बेनिफ्राय बे साजाखौ होबाय थ' जायफोरा फल'आर उखा मुखा इन्डियान ल'खौ मोजाङै मोनथियाबोला उखा मुखा बिथां रन्जनखौ बख'नो नाजादों बिथांमोननि दायनि थाखायनो गोबाव सम थानो गोनां जाहैनोबो हागौ आरो बेखौ कानुनासो होदों थ' बेफोर बाथ्राया सा साज्रां ओरैनो जेन लेक्चार होआ सा साज्रां ओरैनो बाथ्रा बुङा सोलोंनोमोन जाफोरा बेनि सायाव बुंनो सोंखारिनो मायबानो सोरखौबा माबानो सोलोंनायनि उनाव माबायदि जायो गम मोनगोन थ' रन्जननि बे जेल जानायनि खेथ्रआव बेखिनियाव आं मोनसे बाथ्राखौ इलेक्सननि जि एपिसडबाबो मोनसे बाथ्राखौ बुंनो गोसोआव जाखांफैबाय थादों जेब्ला बिथां रन्जना बांलादेशआव दंमोन बे समाव बांलादेशनि जि प्राइम मिनिस्टार बिथांनि इलेक्सननि नामाव इन्डियाया खर'र रां 100 क'रनिबो बारा रां हरदोंमोन बिथांखौ इलेक्सनाव देरहाहोनो जाहोना मा सासे मानसिनो गुबुन हादोरनि प्राइम मिनिस्टार एसेबां इलेक्सन टाइमाव हेल्प होनायनि जाहोना मा जाहोना जाबाय नैबेमोन दे बांलादेशआव जिखिनि जोंनि मिलिटियान एबा उग्रबादनि लिडार दं एबा उग्रबादि मानसिफ्रा दंहैयो बिथांमोनखौ जेन इन्डियायाव लाफिननो हायो एबा हमनो हायो बे खामानिनि थाखाय एसेबां रांखौ हरनाय जादों दा बेवहाय इनफरमेसन एबा फरेन पलिसिया एसेबाबो गोरोन्थि जादों बिथां रन्जननिया मानो होनबा बे समाव जुदि जायफोरा दं बेवहाय दंमोन इन्डियायाव दंमोन बिथांमोना मोजाङै नोजोर होनायबा बे बाथ्राखौ ओरैनो हमनो हायोमोन बे समाव जोंबो हमना मोनलायनाय बाथ्रामोन बेयो जोंबायदि उन्दै मानसियाबो हमना मोनलायनाय बाथ्रा जादोंमोन बेयो
स' बेनि थाखायनो बिथाङा गिबि खेबाव हमजायो। बेफोर जेखियानो जादोला आगोलनि बाथ्राया आगोल थांबाय। थ' बेयाव बिथांनि जेल जानाय हमजानाय बहननांगौ दिहुननांगौ बेयो सोरबा प्रमद बिथां सोरबा हाग्रामा बिथां बेनि नङा, बिथांमोननि नङा। बे कानुनासो खालामदों। आरो जायफोरा बिथांखौ बेबायदि फास्ट ट्रेकआव लांनो नाजादों बिथांमोनानो गोरोन्थि खालामबाय। फास्ट ट्रेकआव साजा होनोसो बानायखायो। थ' नेक्स्ट चेप्टार हिसाबै जों मोनसे बाथ्राखौ रायनो बर'नि जि बर'लेण्ड सोमावसारनाय बेनि एसे बेकग्राउन्ड एबा एसे उननिफ्राय एसे सावरायबोनि। ओरैनो मैखोमै बर'नि गिबि जांख्रिथायारि जि आन्दलन बेयो एक्सुवेलि रमान हांखोनि जादोंमोन। रमान बिनायाव बिदि बरागि मोनबाय। बेबायदिनो गासै ट्राइबेलखौ लाना उदियासल बिदोंमोन। उदियासल बिनायाव थाङै थाङै बर'नि मैखोम थामोनथा नागिरनानै बिएससि लाबाय। इनडाइरेक्टलि उदियासल आरो जि बर'लेण्ड बिनाय बेनि मोनसे रिजाल्ट होनजायो आरो बेखौ। बेनि उनाव बिएससिनिख्रुइ मोजांसिन लाना फैबाय बिटिएडि। बिटिएडिनि उनाव नै बिटिआर मोजांसिन लाना फैबाय। दा बेखिनियाव मोनसे बाथ्राखौ होनजायो दे बिटिआरआ मोजां नङा। हमना ला सासे मानसिनो आगोल होनाय बुस्थुखौनो होफिनबाय गोदानै लागोन दा एखे बुस्थुखौनो होदो जायखौ इसा गैला बेखौ होफिनबा लागोन दा बेनिख्रुइ मोजांसिन मोनबा लाया जानो। आरो हारिनि खेथ्रआवथ' बेनो जाखायो। जि दङ बेखौनो बे मडेलावनो होफिनबाथ' बेखौ रावबो लाखानाय नङा। बेनिख्रुइ साबसिन मोनखानांगोन अब्लासो बेखौ लाखागोन। बे हारि सिबिनाय मानसिफोरा मिथिखायो आरो जाय जांख्रिथायाव थाखायो बिथांमोना मिथियो। मानो होनबा बिथां हाग्रामा मोनाबो जांख्रिथाय लादोंमोन। बिथांनि जांख्रिथायाथ' मामोन एक्सट्रा स्टेट बर'लेण्ड नांगौमोन। बिथाङाबो बर'लेण्ड मोनाखैब्लाबो बिएससिनिख्रुइ मोजांसिन बिटिएडिखौ लाबाय। सेम बाथ्रा एबसु आरो एनडिएफनि जि थासारि जि बिटिआर लाना फैबाय। एनडिएफनियाबो मेइन थांखियाथ' सभरेन बर'लेण्डमोन। नाथाय बिथांमोना टाइम एन्ड सिटुएसन आथिखालनि थासारि आरो बर'नि जि केपासिटि बेखौ लानानै सावरायनो फैबाय। एबसुआबो थाफाबाय। थाफानाय मोनसे सुक्ति जाबाय। बर'नि गासै लिडारजों सुक्ति जाबाय। आरो बे सुक्तियाव बिटिएडिनिख्रुइ खम लागोन नामा? जाय बेबायदि सानो बेथ' एकदम जाम्बानिसो बाथ्रा जागोन। बिटिएडिनि सायाव नांखागोन। बेबायदि जाम्बा खामानि मावखाया जांख्रिथायारि हान्जाफोरा। अब्ला बिटिआरआ बुहुत सायाव। बेखौ माबायदि मोनथिनो सनदखौ नायबानो मोनथिगोन सनदाव जिखिनि दं। थ' बेनिख्रुइ साबसिना जाहैबाय बै दैसो बुंनाय आं बाथ्राया बर' हारिनि रोजा रोजा सेंग्राफोरा रोजा रोजा न'खरफोरा मोजाङै थाफिननो मोनसिगोन आरो रोजा रोजा सेंग्राफोरा मेन स्ट्रिमाव फैगोन। स' बेखिनियाव जायफोरा ब्लाइन्डलि फल' खालामना बिटिएडिआनो साबसिनमोन होनदोंमोन थारमाने मा होननाय जादों हाग्रामानियाल' मोजां गुबुननिया मोजां नङा नामा? हाग्रामानि टाइमाव मोनसे स्पेसियेल घटनाखौ आं बुंनि मा जादोंमोन। जेब्ला हाग्रामाया खुंथायखौ खुंबाय खुंनायनि उनाव मा बानायबाय मोनसे ग्रुप हानजा बानायबाय इउथ बिपिएफ। नोंगौ बेबायदि गुबुन हानजा कंग्रेसआबो दं बिजेपिआबो इनडाइरेक्टलि दं। खिन्थु बे बिटिएडिआव मा जाबाय जेब्ला इउथ बिपिएफआ स्ट्रं जाबाय हाग्रामानि दैदेननायावनोथ' जाखादोंना बिनि दाथाया। बेनि सायाव सोरबा थानानै दादोंबाबो बिनि दैदेननायावनो जादों होननांगोन बेखौ। बे समाव जेब्ला इउथआ स्ट्रंथारमोन अब्ला मा जादोंमोन गोरों मानसिफोरखौ साप्रेस खालामनाय जादोंमोन जेराव बुंनायनि मोन्थायानो गैयामोन। जोंनि गणतन्त्रआव बुंनायनि मोन्थाया दंखाथारो जेरै नै दा आं बुंदों बुंनो हायो रियेलिटिखौ बुंनो हायो। थ' बेबायदि बुंनायनि मोन्थायानो गैयामोन। बिपिएफनि एगेन्स्ट एबा
मोजां जायाखै एबा बिटिएडिनि खायसे खुंथायफोरा गाज्रि जादों बेखौ होननो थाङोबाथ' मा जायोमोन फैजायोमोन खायसे खायसेयाथ' आरो मा होनो गुबुन ओरै कमेडि रावाव सेटेबालागि थांदों थ' बेबायदि जायोमोन आरो बुहुत मोजांबो मावदों एबुलि बेबायदि जि इउथ सेंग्राफोरा जायफ्रा एख' नलेज गैया मेक्सिमाम इउथनि जा उन्दै उन्दै खायसे एरियाफोराव नुदों नलेज गैया लिडारा जि थिनदों बेखौनो थांनानै खालामहैदो ओमफ्राय स्ट्रं मोजां मोजां सिनियर मानसिफोरखौ साप्रेस खालामनाय जादोंमोन आरो बेबायदि गोबां खोथा दं बेखौ माने खुरफिनला आरो बेखौ एरखुफिनबाथ' गारायसो जागोन ना स' बेनिखायनो सोरनिखौबा मोजां होनना हमथाबबाय थाना ब्लाइन्डलि बेखौनो मोजांसिनमोन मानो लाखो एख' गैयैखौ मानो लाखो बेबायदि होननायनि जुक्ति गैया सोरबा हारि सिबिनाय मायबा लायोबा मोजांखौसो लाखायो मोजांसिनखौसो लाबोखायो मानो होनबा बिटिएडिनि सायाव बिटिआर जानांगौ उनाव मोनसे टाइम फैखागोन ना मोनसे टाइमाव बड'लेण्डहालागै लांनो हागोन जों बड'लेण्ड स्टेटहालागै थ' इलेक्सनाव एक्सुवेलि बिटिआरनि मोजांनि थाखाय बाहागो ला रायजोफोर मोजां लिडारखौ रुजुना नाय मा इंगित होदो मोजां लिडार होननायाव मोनथिखागोन बिटिआरखौ जाय मोजांसिनै मावफुंगोन बुंबाय थादों बिथांमोननि हान्जाखौनो बिसायख'थियाव देरहाहो बे आं सोरनिबा जाना बुङाखै रियेलि बिटिआरनि जाना जोंदों बिटिआरनि जौगानायनि थाखायनो बेखिनियाव आरो मोनसे इलेक्सनाव बेखिनिया थाबाय आरो मोनसे होननाय जादों बेयाव मोनसे खोनाबा आं बेखौ बावदोंसोमोन जे रन्जननि बिनानावानो मोनसे गोरोन्थि बाथ्रा होनबाय थादों बाथ्राया नैबे गामि सोसननाय आरो एंगारनायखौ लानाङामोन माबा माबि होनलाबायदो आरो लानाया गोरोन्थि जादों ओरै जासिगोन ओरै मोनसे खारनाव लानो गोनां जादों बेखौ बर'नि जारिमिनाव मैखोमै हेम्पार मोननाय जायगा दाबो बड'लेण्ड बिटिएडिनि सिङाव गैयामोन जिखुनु बिटिएडि दंमोन बेखौथ' बड'लेण्डआव सोनांगोन ना मैखोम खस्थ' जानाय जेरै गहपुर बेबायदि दंबावो गहपुरा जानांगौ जोंनि बर'फोरनि बांसिनै खस्थ' जानांनाय मोनसे एरिया जेराव बांसिन बर' सुबुं थैदों बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखायनो थ' जुदि बिटिएडिनिफ्राय जिखिनि बिटिएडिनि मेप दंमोन बेखिनिखौ लानानै बिटिआर लायोबा हामगौमोन जानो दा गहपुर बेबायदिनो गुबुन गुबुन दंबावो बेफोर जायगाखौ जुदि बिटिआरआव सोनांगौबा सोसननायथ' थाखानांबाय बा बे सोसननाया थिगानो जाबाय दा एंगारनायनि बाथ्रा एंगारनायावबो मोनसे जाहोन दं जों एक्सुवेलि दासिम बड'लेण्डनि जि दावहा नांबोबाय थादों बड'लेण्ड सोमावसारनाय बड'लेण्ड नांगौ बुंबाय थादों बे मानो थाखाय मानो बड'लेण्ड नांगौ राजखान्थियारि थामोनथाथ' नांगोन हारिखौ संरैखा खालामनो हारिखौ जौगाहोनो आरो राजखान्थियारि जोंनो पावार नांगौ राजखान्थियारि जि खुंथाय जि गोहो नांगौ मोनसे हारिखौ जौगाहोनायाव बे गोहोआबो इम्परटेन्ट दंथारो बेबायदि थामोनथा नागिरो जों राजखान्थियारि थामोनथा नागिरो राजखान्थियारि जोंनि कन्ट्रलाव थानाय राजखान्थियारि थामोनथा नागिरो बे समाव जुदि जों एंगारा गुबुन हारिनि अनजिमाया बारा जायोबा राजखान्थियारि थामोनथानि मायबा जुक्ति थागोन बेहाय आरो बेनि रिजाल्टखौ मोनखादोंना जोंनि इनडाइरेक्टलि नोंगो खायसे खायसे बायजोनिबो थायो बेयाव एमपि इलेक्सनाव मोनखादोंना थ' राजखान्थियारि थामोनथा नाङोबा खायसे गामि जायफ्रा बांद्राय हारसा एबा गुबुन हारि दं बेखौथ' एंगारखानांगोन ना आरो बेवहाय मोनसे खारन दंबो बे एंगारनो आरो सोसननायावबो मा जाय एंगारनायनि खेथ्रआव जायफोरा एंगार जानो लुबैदों बिथांमोना एप्लिकेसन होनांगोन गासैनिबो गनायथि लाना बिथांमोना गावसोरनि एरियानिखौ मा होनांगोन मोनसे आर'जलाइ होनांगोन दा नोंगौ बेबो सिमा जोंनि सेरासो जागोन सिमा जों जा सिमा दं बेनि सेरनिया गेजेरनिया जानाय नङा बे सिमा जोंनिखौ लाना थांनोबो हायो स्टेटआव थांफिननो हायो
किन्तु मोनसे बाथ्राया नैबे बर'फोरा जाय सिमा दं बिथांमोना माब्ला एप्लिकेसन होगोन नामा जे जोंखौ एंगारनांगौ होननानै होखायाना आं थानायबाबो आंबो होखानाय नङा सोरबा दंबाबो होखानाय नङा मानो होनबा बर'लेण्ड जोंनो बयनोबो नांगौ थ' बेयाव गोनो गोथोनि एख' प्रयजन गैया एख' जानांगौनि एख' बाथ्रा गैया जायफोरा ओरैनो बांसावटा बायदों बे गोरोन्थि बेयाव आरो कमिटि जगोन कमिटियाव बर'नि रिप्रेजेन्टेटिभ थागोन थ' बेयाव साननो गोनाङानो गैया जेब्लासिम थि जाया अब्लासिम बेखौ सावरायगोन डिमार्क खालामनो नाजागोन मार्किं खालामगोन सिमाखौ बानायगोन थ' बेफोरो मोजांनि लामायावसो थांबाय थादो जोंनि जि राजखान्थियारि थामोनथा थ' बेफोर गोबां दंबावो लावद्रायगोन बेनिखायनो आं बेखिनियाव बेखौनो खावलायखाबाय रायजोफोरनिसिमबो खावलायनाय जायफोरा बिटिआरनि थाखाय मोजां खामानि मावनो ओंखारबोदों बिथांमोननो भट हो मोजां लिडार नायनानै भट हो ओरैनो नोंखाय माखाय थगायना डाइभार्ट खालामनो नागिरनाय मानसिफोरखौ लाइ होनाङा बर'फोर रायजोफोर जायफोरा सुइ होखांना गावनो नंखाय बुंफायदो सुइखौ गावबो होदो बिथांमोननि बाथ्राखौ लानानै माब्लाबाबो बिथांमोनखौ लाइ दाहो खेबसे थगायफेरनो हामारबा बिथांमोना मा जागोन अराय थगाय जासिगोन स' रायजोफोर थगाय जानाङा आं बेखौ सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफनि सार्थाव बुंदो होनाखै एसे हारिनि थाखाय होनदों मोजां लिडारनि प्रयजन आरो बिथां मोजां लिडारमोनखौ दैथायहर नाबां जाबांखौ दा दैथाय बेखिनिखौ बुंनानै आं दिनै दोनथ'नोसै खुलुमबाय गोजोन्थों